Baba Moidar Zindabad, Zindabad, Zindabad. Kumar Chandra Zindabad, Zindabad, Zindabad. Kumar Chandra Nazari Zindabad, Zindabad, Zindabad. BPF long live, long live, long live. BPF long live, long live, long live. BPF long live. BPF दोलोनि भिडिअ लाबोबानो मा जायो अफ्रिया BPF खासो उमुक खासो कमेन्ट सेक्सनाव एसे हाबना नायबा बिराद इन्टारेस्टिं जायो आरो मोजांबो जायो खोनासंनो बै व्यक्तिफ्रा नायाब्ला सोर नायनांगौ जाखो नङा होमबा आं BPFआनो जा आं सोरनो भट होयो होआ आं नोंनोलाय मानो खोन्थानांगौ जाखो नङा होमबा नोंलायथो सोर आंनि मा नों आंनि आइना आफा नोंनो खोन्थानो आङो जियानो जाया मानो जाय हक बुंखागोन बयबो बुंनायालाय बुंनाया थाखानांगौ आरो पृथिबियाव बयबो जे श्रेष्ठ गासिबो श्रेष्ठ जाजोबनाय मोनबा पृथिबियाव बुहुमा मोजां जानाय नङामोन आरोखि बबेबा बिथिङाव माबा मोनसे जानानै थागौमोन ओंखायनो पृथिबियाव माने श्रेष्ठबो नांगौ सासे सानै ओमफ्राय ओरैबायदि गाज्रिबो नांगौ जोंनो बेफोरखौ लानानैनो संसार दा ससियेल मिडियायावबो बिदिनो खायफा मोजां थागोन खायफा गाज्रिबो थागोन जों गाज्रिखौबो नांगौ मोजांखौबो नांगौ एबुलि जोंनो वर्डफोराना सोदोबफ्रा गाज्रि गाज्रि लेंगुवेजफोरजों लिरलाबायनो नाङा आंखौ नङा गुबुनखौबाबो दालिर आरोखि मानो होननानै बुङोबा ओरैहाय सार इउजि ब्रह्मनि कमेन्ट सेक्सनाव माबा मोनसे गाज्रि वर्ड सोरबा लिरदोंमोनदां किन्तु बियो माबा मोनसे मोनहैदों बै लिरग्राया बेफोरबायदि आरोखि माने मा ओरैनो कमेन्ट सेक्सनावथ' आरो हरलायनो हानायनि माखासे बुंनो हायो नोंनिया बेफोरबायदिया बारा जादों उमुगा इदिया बारा जादों नङा होनबा सोरबाफोरबायदि कमेन्ट सेक्सनखौ लानानै आङो खर' गुदुं जाग्रा मानसिबो नङा आरो जोंनो नांगौबो बै व्यक्तिफोरखौ नांगौ बैफोरसो जोंनि भिडिअखौ कमप्लिट खालामनानैबो होयो खायफाया लिरहरदों बाहिरा भिडिअ लाबो गुबुन कान्ट्रिनि बा जोंनि पाकिस्तान आरो इन्डिया जिहेतु दावहा जादों आं मानो लाबोआखै बिनि गोबां खारन दं खारन जोंनि NDFBनि फिखङाव खाफालाव बिखायाव स्टाम्प बुनाया दासिमबो खाराखै बै स्टाम्पआ थैजासिमबो खारनाय नङा आरो जुदि बिनि बे दावहानि मोननैनि दावहानि खोथाखौ जुदि लाबोयोब्लाबो दानो बोखांगोन नों सोर बेफोरबायदि सोरबाया लाबोदों अरजाया लाबोथोन बिथांमोना खारन बेफोरबायदि फिखङाव स्टाम्प बुजानाय व्यक्ति नङा जोंफोरा बिखायाव होन खाफालाव होन फिखङाव होन NDFBनि सोद्रोमासोमोन बियो होननानै स्टाम्प मारि जानाय ओंखायनो पाकिस्तान आरो नैबे इन्डिया जिहेतु भारतजों दावहा जानाय ना बिनि सोमोन्दै आं लाबोनो बादों लाबोब्लानो जोंखौ बोखांगोन बेफोरबायदि जियानो जाया मानो जोंनि BTCआव दा राजखान्थिया जों लुबैयो रायजो राजाया BJPआ जुदि खुंथायाव फैमारोब्ला बा पावाराव फैयोब्ला मा जागोन नङा होनबा बे खोथाखौ सानलायनाय फैदों दा जुदि जों लुबैयो रायजो राजाया फ्रायानो BPFखौ सरकाराव फैफिनजानायखौ बेफोरबायदि आरोखि UPPLनि सोद्रोमाफोराबो गोबाङानो बुंना लानोसो हायाखै जाय व्यक्तिफ्रा UPPLनि गुदिनिफ्राय बिजौसिम थानाय ना खोनानो मोनबावदों जोङो UPPLनि सोद्रोमाफ्रा UG गट आरो प्रमद गट ना बेफोरबायदि जागोनफोरबायदिखौ जों खोनानो मोनदों मुखिसो दे बियो खोनालायसो गारदों जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा माब्लाबा सावराय बेफोरबायदि एखनबा खोनानो मोनो जाम्बा जाम्थाब्लाबो जोंबो एसे एनै कन्टेक्टआव थासाबो नालाय हालुवाब्लाबो लेखा रोङाब्लाबो बेफोरबायदि
आरो मोनसे खोथाया थिग नैबे फरायसा आफादनि दैदेनगिरि मानगोनां दिपेन बर' सार आं बेखौ सिदायै बुंगोन बिथाङा फरायसा आफादखौ अन्तत 2 बोसोरसो सालायबावोब्ला प्रेसिडेन्ट महराव थाबावोब्ला मोजां जागोन आं लुबैनाय आं व्यक्तिगत लुबैनाय आरोखि बियो आं व्यक्तिगत लुबैनाय नंगौ दिपेन बर' सारखौ जोङो बुङो रायो बायदिसिना बुङो किन्तु फरायसा आफादाव 2 बोसोर 3 बोसोरसोखौ जों थाजाबावनोखौ लुबैदों रायजो राजाफ्रा बे आरो बाथ्राया दा खोनानो मोनदों नैबे बाथ्रायाबो सैथोबो जानो हागौ दै खोनानायसो बाथ्रा मानगोनां दिपेन बर' सारा बिटिसिनि डिपुटि चिफ नङाब्ला चिफ बेखौ जानो थाखाय डाइरेक्टनो दिल्लीयावहाय सावरायनो थांदों बा सावरायहैबाय थादों बे बाथ्राखौ जों खोनानो मोनदों नंगौना नङा बे बेसेबां सैथो बे उननि बाथ्रा जुदि बेयो असैथोब्लाथ' क्षमा खालामबानो जाबाय आं फरायसा आफादनि मेम्बार सोद्रोमाफोरनाव क्षमा बिनाय थाबाय नङाब्ला बिथांमोना बिनि सायावनो केस हैगोन बे आरोखि थ' गोलाव बाथ्रा बुङालाफानो बिपिएफनि माखासे बिबुंथि बुंनाय बेखौबो जों खोनासंना लानि बिथां राजीव कुमार ब्रह्म बा डेम'क्रेटिक कान्ट्रि बहाय बयहाबो राइट्स दङ खालि राजीव ब्रह्मल' नङा गोबां बहाय पलिटिकेल हान्जाया भट गेलेनो सेस्था खालामगोन बयबो नाजागोन बिथाङाबो सासे केन्डिडेट हिसाबै बिग्रा बे हिसाबै बिथाङाबो गावनि सेस्थाखौ खालामबाय थागोन जों मिथिगौ जोंनि जायगायाव गोबां मानसिफ्रा ओरैनो थांलाय फैलाय गासिबो नट अनलि जोंनि बनरगावल' नङा नोंथांमोना माजबादनिफ्राय आरम्भ खालामनानै श्रीरामपुरसिम बे रोखोम जयनिं ओरै जालाय जागासिनो दङ बा जादों आरो माखासे नो डाउट बे बोसोरबासोआव जोंनि दानि सरकारनि जेनाखि बेंनाय बहाय बे रांखान्थि साइडनिफ्राय गोबां उसुबिदा रायजो राजाफ्रा मागासिनो दङ बिनि खाथिराव हयथ' सोरबाया सासे सानैया एफा एनै मददनि थाखाय थांदों बहाय मेजर बिदि थाङाखै जेसेबां थांदों बिसोरो साबानि जायगायाव 100 जन देखायदों खिन्थु जोङो लगेनो थांफिननानै बिथांमोनजों रायलायदों बिसोरो जास्ट ओरैनो पेपाराव थानाय बादिल' खिन्थु प्रेक्टिकेलि जोंजोंनो दंजोबो सम जायोबा बिथांमोना गासिबो फैजोबगोन मानो होनना बुङोब्ला बिथांमोना बुथ लेभेल प्राइमारि लेभेल आरो स्पेसियेलि जोंनि ब्लकनि जेनाखि टीम बिराद स्ट्रं बिथांमोनानो बिसोरखौ मोजाङै कन्ट्रल खालामगासिनो दं बिथांमोना खोथा होदों बे साइडनिफ्राय जोङो एथ' सिन्था खालामाखै जोंहा दिनैसिमाव आं दहायनो बुंदों 70%आनो दासिमबो जोंनो दङ बे हिसाबै जोंनो 70% गाहामबो मानसिबो नांखाया खिन्थु अब्लाबो जों मेक्सिमाम मार्जिनाव देरहानायखौसो जों दा जुजिगासिनो दङ गासै रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम साबायखर थाबाय दिनै बनरगाव 9 नं बनरगाव समस्तिनि थाखाय मोनसे जारिमिनारि दिन गोथार दिन दिनै बे टेस्ट मे खालि जोंनि बनरगाव ब्लक अफिसखौ जोङो दिनै खुलिनो हाहैबाय लोगोसेयैनो बेजों बहाय दावलिगुरि प्राइमारि हिसाबैबो जोङो अफिसखौ दाजाबफानाय जागोन जिहेतु जोंनि इलेक्शना खाथिनिफ्राय खाथि जाबोगासिनो दङ दा बेनि थाखाय जोंनो ज' सावरायलायनायनि डिसिसन लानायनि मोनसे प्लेटफर्म नांगौ बे प्लेटफर्मानो जाहैबाय अफिस जोङो आगोलनिफ्रायनो नाजाबाय थादोंमोन खिन्थु फारसेथिं जे मिटिं सिटिं बायदिसिना माबानि थाखाय टाइमखौ मोनथ'वाखैमोन दिनै खिन्थु जोङो खुब गोजोनथाव बाथ्रा दिनै जोंनि ब्लक लेभेलजों लोगोसे रायजो राजाफोरनि बायदिसिना सावरायनो गोनांफोरखौ जोङो बेवहाय जिरायनानैनो सावरायलायनानै जोंनि फैबाय थानाय इलेक्शननि प्लेन पलिसिफोरखौ बानायनो हागोन बेनि थाखाय जोङो खुब गोजोननाय मोनदों नोंथांमोना दासान्दि दाब गामिफोराव समस्तिनि सिङाव थानाय दाब गामियाव मिथिं खालामगासिनो दं रायजो राजाफ्रा नोंथांमोनजों माबायदि गसंथानो धन्यबाद जोंहा बियो थांनाय 4-5 मासनि आगोलनिफ्रायनो CWC प्लास PMB
पलिसि मेकिं बडिनिफ्राय मोनसे बिथोन दङ इलेक्शना जिहेतु फैगासिनो दङ बेनि थाखायनो जोंनि गासै कर्मकर्ता गामि लेभेलनिफ्राय आरम्भ खालामनानै सेन्ट्रेल लेभेलसिम जोंनि बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि मावफारिया बुथ लेभेलनि मावफारिया ब्लक लेभेलनि मावफारिया प्राइमारि लेभेलनि मावफारियाफोरखौ बिथोन होदों बे हिसाबै जोंबो बा आंबो नैबे ब्लक लेभेलनि दैदेनगिरिफोर प्राइमारि लेभेलनि दैदेनगिरिफोरजों जोंनि शेड्युल प्रग्राम बानाय राजुहुवा मिटिं बानायदों लोगोसे जोङो दा बुथ लेभेलावबो हाबा मिटिं खालामगासिनो दङ आरो जोंहा सम सम हाउस टु हाउस न'खर न'खर हाबनानै जों माबागासिनो दङ बेवहाय हाबनानै नुनानै रायलायनायनि गेजेरजों गोबां मोनसे पजिटिभ नुदों रायजो राजाफ्रा गासिबो लुबैदों बे बाराव बिपिएफखौनो नांगौ बिपिएफखौ जोङो जेरैखि जाया लाबोफिनगोन बायदि रेसपन्सखौ नुनानै आंबो सासे बिजाथि हिसाबै दाबिदार हिसाबै बिराद इच्छुक जादों लोगोसे आंनि ब्लकनि टीम बिथांमोननि जे स्पिरिट बेबो आंखौ जथेस्थ' इनकारेज होदों ओमफ्राय बे बिथिंनिफ्राय जे गिदिंनानै आं नुनो मोनदों बुहुद पजिटिभ स्पेसियेलि जोंनि बनरगाव समस्ति जे 9 नं बनरगाव समस्तिया दिनैसिम दिनै खनबा जागोन नैबे इलेक्शना बेवहाय खेबसेबो जेनफेराखै बे बारावबो जोङो जेना मानो होननानै बुङोब्ला जोङो भटार एनालिसिस खालामनानैबो मोनदों जोंनि भटार्सआ दासिमबो मेक्सिमाम दङ 70% दासिमबो जोंनि बिपिएफ हिसाबै भटार्स दङ जों बेखौ अलरेडि एनालिसिस खालामना मोनबाय बे हिसाबै जोंनि टीम आंजों लोगोसे आंनि मावफारिया बिराद खुसि जोङो जास्ट बिसोरखौ रिमाइन्ड खालामदोंल' बे हरनि आगोल मोनसे जोङो बिथांमोनजों सावरायलायनायनि गेजेरजों आरोबाव जे बिपिएफखौ लाबोनांगौ बे खोथाखौ जिथु बिथांमोना गोसोआव दंखायो जों बिथांमोनखौ जास्ट ओरैनो इनफरमेसन बा बिसोरखौ ओरैनो माबा हिसाबै जोङो सावरायनाय हिसाबै बे प्रग्रामखौ लागासिनो दं।